खुंबोनाय बायदि देग्लायबो बिथांमोना जिथि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बड'फा गेजेरारि सोलायनाय मावथांखिनि सिङाव बिथांमोना 13 बोसोर बैसो सिंनि गथ'साफोरनि जेनाखि मोनसे टुर्नामेन्ट फुटबल बेखौ खुंदों। थारैनो बे हाबाफारिया खोब बाख्नायथाव जादों आरो बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय जिथि दख'रा दुलाराय फरायसा आफादनिसिम आङो गिबियावनो रोजा रोजा साबायखरखौ बावदों। मिजिंथिदों बेबायदि मोनसे एनकारेजिं बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जे मोजां मोजां गेलेगिरि जाय बिथांमोनखौ जोङो दिनै माने फोथाराव गेलेनाय नुदों बिथांमोनखौ जोङो मोनहैनो हागोन बेबायदि जोङो दिनै मोजां मिजिंथिदों। आरो बे हाबाफारिफोरखौ खुंनायनि गुबै थांखि आरो नोजोरा दुलाराय फरायसा आफादनिया बेनो जे बर' हारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय माखासे सिमांजों लोगोसे माखासे हाबाफारि माखासे जोंनो रड मेप होलांदों आरो बे हाबाफारिखौनो दिनै बे होलांनाय माखासे रड मेपनि गेजेरजों जोङो दिनै मावबाय थादों। जे सोरबिथिं बिथिं जौगानायनि बियो मोनसे गेलेनाय बिथिं आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो मोनसे रेभलिउसन गेलेनायनि लाबोनायनि गेजेरजों जे जोंनि मोजां गेलेगिरि मोननो हायो। मोजां गेलेगिरि जानो हानायजों लोगोसे बिथांमोना गावखौ आरो न'खरखौ दैदेननायजों लोगोसे जेन बिथांमोना हारिनि रांखान्थि बा हारिनि मोनसे मुं बेखौ मुलुग दरबाराव गायसननो हायो बेबायदि जोंहा मोनसे मिजिं दङ। दा बेनि थाखायनो गासै एबसु दख'रा बा जिल्ला दिनै बेफोरबायदि माखासे हाबाफारिफोरखौ लाबाय थादों। थारैनो बे हाबाफारिया खोब मोजां जादों। बेफोरबायदि हाबाफारिखौ गासै थाखोनि जोंनि सुबुंफोरा मदद खालामलायोबा मोजां। मानो होनबा दिनै जोङो नुबाय थादों जे जोंनि लाइमोनफोरनि मोनसे ड्रप आउट बा जोंनि लाइमोनफोरनि मोनसे ड्राग बा जोंनि लाइमोनफोरनि उन्दै बैसोआव हाबा जानाय बा लाइमोनफोरनि माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटि माखासे बेबायदि मोनसे थासारिफ्राव भिक्टिम जानांनाय बेबायदि थासारिफोरखौ नायोब्ला जोङो दिनै जेरैखि जाया मोनसे पजिटिभ डाइरेक्सननि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ जोङो पुशिं खालामनांगोन। फरायनाय बा कालचार बा स्पर्ट्स बा गुबुन गुबुन बेबायदि मोनसे पजिटिभ डाइरेक्सननि माखासे एक्टिभिटिखौ जोङो दिनै समाजाव मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों जों वेलकाम खालामनांगोन आरो बेवहाय जोंनि गथ'साफोरखौ जोङो एनकारेज खालामनांगोन। गोजोन्थों। खेलानि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा काबादि आरो फुटबलखौल' बांसिन नोजोर होनाय नुनो मोननाय जादों दा बे बेलायाव दुलाराय फरायसा आफादाबो मोनसे भलेन्टारि अर्गेनाइजेसनसो जाहैबायथ'। रायजो राजानि मोनसे अनसायनायनि गेजेरजों बे आफादखौ सालायो आरो माखासे रायजो राजानि सम आरो थासारिखौ गोरोबनानै हाबाफारिखौ लायो। दा जिखिनि वेल उइसार्स बिथांमोना जेखौ जेरैबायदि बोसोन होयो बा जेरैबायदि मदद होयो बेबायदि जोङो हाबाफारिफोरखौ लाबाय थादों। दा बेवहाय गोबां हाबाफारि लानांगौनि थाखाय गोबां रिसर्सेसनि बेवहाय बाथ्रा थायो, गोबां इस्युस बेबायदि थायो। बेनि थाखाय जोङो गोसो दङब्लाबो गोसो जायोब्लाबो जोङो गासैबो प्रग्राम बा गासैबो एक्टिभिटिफोरखौ जोङो लानो हानाय जायाखै। जोङो फुटबलखौ मुंख्लंफोरनि मुङाव जोङो लाबोबाय थादों। भलिबलखौ सोमब्ला बसुमतारी जोला सोमब्ला बसुमतारीनि नामाव जोङो लाबोबाय थादों आरो बेबायदिनो काबादि हेलेना गायदे बिथांमोननि मुङाव जोङो लानाय जादों। आरो देग्लाय जोङो हिन्जावसा गथ'फोरनि आन्डार 13 खुंनायनिबो जोङो दिनै थांखि लादों। बोसोरनैनि सिगां जितु जोङो हौवासाफोरनि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो खुंबोनाय जादों। दा बिनि अनगायैबो माखासे इन्डिभिजुवेल गेम बै माखासे इन्डिभिजुवेल गेमखौ जोङो सिन्था खालामबाय थादों। बेफोरखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो लानो हायो नामा। ओरैनो जोंनि कनफारेन्सनि गेजेरजों जोङो बेखौ एसे थुलुंगानाय होनो बा बिनि मोनसे सिम्बलिक बा बिनि मोनसे माखासे गेदेमाफोरनि मेम'रियाव जोङो बै माखासे हाबाफारिफोरखौ इन्डिभिजुवेल गेमखौबो जोङो लाबोनाय जायो। नाथाय बेखौ जोङो एक्सटेन्सिभलि बेखौ जोङो बेखौ मोजाङै बा इन्टेन्सिभलि जोङो बे बुस्थुखौ जोङो हाफुंनाय जायाखै। बे बाथ्राखौहाय जोङो दिनै सिमान लानांगोन। दा बेनो दहाय आं बुंनाया जे गोसो दङब्लाबो जोंनियाव हिउमेन रिसोर्स बा जोंनियाव मेन पावार जोंनियाव रायजो राजानि अनसायनाय दङब्लाबो माखासे रिसर्सेसनि असुबिदायाव जोङो गासैबो एक्टिभिटि बा गासैबो समयसाफोरखौ जोङो मावजोबनो हानाय जायाखै। फैबाय थानाय समाव निस्सय बयनिबो मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जोङो हालांगोनखौ जोंहा मिजिं दङ। गोजोन्थों। हांख्रायनानै लाबोजानाय गासै मानियालासे सारमोन बिथांमोननिसिम आं साबायखर जितिद्वार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बानजायनायावहाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बड'फा मिसन फर सास्टेनेबल चेन्ज बे मावथांखि बायदियै जोंनि जितिद्वार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांनाय 18 जुलाइनिफ्राय जागायनानै 13 बोसोर बैसोनि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर डिग्री बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारिया फैयै फैयै दिनै
जोबथा बादायलायनाय हाबाफारिया जोबनानै फैबाय बा फाइनाल गेलेनाय दिनै हाबाफारिया जानानै थांबाय दा बे फाइनाल खेलाखौ गेलेदोंमोन खुंग्रि दालाइसा एबसु आरो बेनिफ्राय गेलेदोंमोन सान्तिपुर दालाइसा एबसु दा खुंग्रि दालाइसा एबसुआ 3 गलाव देरहासार जानानै देरहासार बान्थाखौ दिनै आजावनो हायो आरो दिनैनि बे जोबथा बादायलायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारी बिथाङा लोगोसे जर'खा आलासि हिसाबै बाहागो लाफैदोंमन आसाम फुटबल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर डक्टर सांग्राम ब्रह्म बिथाङा लोगोसे ओनसोलनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना लैहोर लैहोर बाहागो लानानै दिनैनि बे जोबथा बादायलायनाय हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैबाय बेनि थाखाय आङो साफ्रोमबो आलासिजों लोगोसे जोंनि ओनसोलनि माहारियारि आफादनि दैदेनगिरि राजनिति आफादनि दैदेनगिरि आरो बायदि बायदि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो जोंखौ लैहोर लैहोर फैनानै बा लैहोर लैहोर मदद बा हेफाजाब होफैनानै जोंखौ हाबाफारि खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब खालामगोन आरो साक्सेसफुल खालामगोन बेखौनो मिजिंथिनाय जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोङो बेबायदिनो हाबाफारिखौ लांबाय थागोन बोसोरफ्रोमबो 7 बोसोर बैसोनि जे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफि बादायलायनाय बेखौ जोङो खुंफुंनो थाखाय जों आखायाव लादों जोङो बोसोरफ्रोमबो बे 7 बोसोर बैसोनि सिंनि बे उन्दै उन्दै लाइमोन गथ'साफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोनाय गेलेनाय बिथिङाव दावगाहोनाय आरो इयुनाव साफा साफा जे फुटबलार महरै जे गायसननाय बे थांखिखौ लानानैनो जोङो बोसोरफ्रोमबो बे 7 बोसोर बैसोनि सिंनि जे बड'लेण्ड मुंख्लं जोलुर ट्रफि बादायलायनाय